बिटिआर सुक्ति लाबोनानै बिथाङा गोबां रायजो राजानि उन्नतिनि थाखाय खामानि मावगोन जों बेखौ आसा खालामदोंमोन। नाथाय मोनसेबो दिनैसिम मोजां उन्नति जायाखै, डेभेलपमेन्ट जायाखै आरो रायजो राजाफ्रा माबा मोनसे लुबैनाय दिनैसिमबो मोननो हायाखै। दा दिनै जोंनि मानसि नङा हिसाबै जोंनि बिपिएफ दोलोनिफ्राय जयनिं जाफैदों होननायाव जों प्रेस मिटखौ होनो गोनां जादों। दाखालि थांनाय 4 तारिखआव जिहेतु मोनसे जयनिं प्रग्राम जादों, बे जयनिं प्रग्रामाव जोंहा जोंनि वेस्ट मालिगावनिफ्राय सार राजीब बांगालनि न'आव थांनानै इउपिपिएलनि मानसिया जयनिं जाहैदों। दा बेखौ बिथांमोनहा मिडियानि गेजेरजों दा इउपिपिएलनि मानसिखौनो बिपिएफनिफ्राय जयेन जादों होननानै फोसावनायाव जों बेखौ माबा खालामदों। दा जोंनि बिपिएफनि मानसि नङा, बिथांमोनहा जाहैबाय इउपिपिएलनिखा। बिथांमोनहा सिगाङावहाय पिसिडिआरआव मावोमोन। पिसिडिआरनिफ्राय जायफोर जयनिं जाहैदों बिथांमोनहा इउपिपिएलआव दंखायोमोन। दा इउपिपिएलनि मानसिफ्रा जोंनि बे बिपिएफ हान्जाखौ माने मिसलिड खालामनो थाखाय बेबायदिनो मोनसे भुया फोसावबाय थायो। बिनि थाखायनो आं बेखौनो बुंनो सानदों, जाहाथे बिपिएफनि मानसि जयनिं जायैखौ ओरैनो भुया जाहाथे फोसावा। आं बेखिनिखौनो मिडियानि गेजेरजों खावलायहरनाय जाबाय। आं सोनाब मालिगावनि प्राइमारिनि जिएस जानानै दिनै प्रेस मिट होनो साननाया जाहैबाय जे थांनाय 4 तारिख मंगलबार बारायखालि जयनिं प्रग्राम जादों। बे जयनिं जानाय प्रग्रामावहाय दिनै जोंनि सोनाब मालिगाव प्राइमारिनि माखासे मानसिफोरा जयनिं जाहैदोंब्लाबो जोंनि बिपिएफ दोलोनि नङामोन। दा बेखौनो जों क्लियारिफिकेसन होनो साननाया बेनो जे माने बिथांमोनहा इउपिपिएल दोलोनि मानसि आरो इउपिपिएलआवनो थानानै बिथांमोनहा खामानि मावबोबाय थादोंमोन। दिनै इउपिपिएलजों आरो बिजेपि सरकारजों एलायन्स जानानै सरकार सालायबोबाय थानायाव बिनि आन्दोआव मा दं बेखौ जों मिथिनो मोनाखै। आरो बिथांमोनहा जोंनि बिपिएफ दोलोनि होननानै 4 तारिख खालि प्रेस मिट होदों। दा बिनिखायनो जोङो बेखौनो क्लियार होनो सानदों जे बिथांमोनहा जोंनि बिपिएफ दोलोनि सासेबो मानसि नङा आरो जोंनि सोनाब मालिगाव प्राइमारिनि सिंनिल' मानसि नङा जे बिथांमोनहा जयनिं जादोंब्लाबो गुबुन गुबुन जायगानिफ्राय ज' जानानैसो जयनिं जाहैदों, जों बेखौ नुनो मोनदों। दा बेखौनो जों बुंनो सानदों जे माने बिथांमोनहा जयनिं जानायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैयामोन। दा दिनै जोंनि मानसि नङा हिसाबै जोंनि बिपिएफ दोलोनिफ्राय जयनिं जाफैदों होननायाव जों प्रेस मिटखौ होनो गोनां जादों। आरो बिथांमोननि जयनिं जानायावहाय जोंनि बिपिएफ दोलोआ जेबो खहा जानाय नङा आरो जानोबो थाङा। आरो जोंनि थाखानाय बिपिएफ दोलोनि मानसिफ्रा मालाबाबो सासेबो जयनिं जाहैयाखै। जोंनि बनरगाव हिसाबै जोङो बिपिएफ दोलोआ दासिमबो थिगैनो दं आरो जोंनि बनरगाव ब्लकनि आन्डारावहाय जोंनि वेस्ट मालिगाव प्राइमारिनि बिपिएफ हान्जाया सासेबो दासिमबो दस्रा दोलोआव जयनिं जाहैनायखौ जों नुनो मोनाखै। आङो आरो मा बुंबावनो, आंनि बुंनांगौआ बेखिनियानो। आङो जाहैबाय बे वेस्ट मालिगाव प्राइमारि बिपिएफनिनो आङो लेङाइ आफादगिरि। दा जोंनि बे वेस्ट मालिगाव प्राइमारि बिपिएफ हिसाबै जोंहा गासै 17-18तासो गामिफोर दङ। दा बिनि आं सासे लेङाइ आफादगिरि हिसाबै दङ दा बिपिएफनि। समर बसुमतारी। दिनैहाय जोङो जे बिटिआर सुक्ति जानानै दिनैसिमाव जोङो जा नुदों बोसोरबा जाबाय। दा जोंनि वेस्ट मालिगाव हिसाबै दिनैहाय जों जेखौ नुदों, दिनै खुनु मोनसेबो न'खराव जे माबा मोनसे आसनि मोन्दों बा घरे घरे साखरि होगोन होननानै बिथाङा बुंदोंमोन, बिथांनि मोनसेबो खामानिया दिनैहाय जोंनि रायजो राजानि सायाव जाफुङाखै। आरो मोनसेबो दिनै जोङो जा नुदों 15 बोसोराव बिपिएफ सरकार समाव जेरैबायदि मोनसेबो लामाफ्रा गाज्रि नंला, दिनैसिमाव मोजां जाजोब्बाय। आरो जोङो आसा खालामदोंमोन बिटिआर सुक्ति लाबोनानै बिथाङा गोबां रायजो राजानि उन्नतिनि थाखाय खामानि मावगोन, जों बेखौ आसा खालामदोंमोन। नाथाय मोनसेबो दिनैसिम
मोजां उन्नति जायाखै डेभेलपमेन्ट जायाखै आरो रायजो राजाफ्रा माबा मोनसे लुबैनाय दिनैसिमबो मोननो हायाखै सुइजारलेण्डखौनो दिनैसिमबो ओरैबायदि दुर्गति दिनै जोङो रायजो राजाफ्रा दिनै भुगिनांनानै दङ दा दिनै बन फाननानै जाबाबो आगोर मोनाखै सोरबा ना फवासे गुरनानै जाबाबो आगोर मोनाखै दिनै बिथांमोनखौ दुखिया परियालफोरखौ गोबां साहाय्य होगोन होननानै बिथाङा बुंदोंमोन खिन्थु दिनैसिमबो गैया दा बुंनो थाङोबा जों जेखौ आसा खालामदोंमोन सासे सिगनेटरि हिसाबै जेनाखि दिनैहाय NDFB-जों जे सुक्तिया जादों बुंनो थाङोबा NDF-जोंसोमोन सुक्तिया दा बिथाङा माने सासे जाथिनि थाखाय हाथियार दैनानै गोबां संग्राम खालामबोदों बिथाङा नांबोदों दा जों बेखौ आसा खालामदोंमोन बिथाङा जेलनिफ्राय गनांगौ दिनै उदां अख्राङाव फैनांसिगौमोन नाथाय NDFB-फोरखौ ओरैबायदि थगायबाय बिथाङा सासे माने गावखौनो सासे बर'नि नेतृत्व बर'नि गोबां गावखौनो माने गोरों गोरा साजायबोनानै दिनै बिथाङा मोनसे आफादखौ ओरैबायदि थगायनानै दोनबाय जों दा रायजो राजाफ्रा जों थगायनानै दोननायखौ जों नुनो मोनदों बेखौथ' बिथाङा बुंबाय थाग्राखा आरो बिथाङा ओरैबायदि सालाय गोलाव मानसि माने ओरैबायदि थगायसुला दा हयथ'बा जोंनि BPF दोलोनिफ्राय सासेबो MCLA थाया होननाया बे एकदम नंखाय इलेक्सन खाथिबा बिथांमोननि माखासे लिडारफ्रा जोंनि माखासे लिडारफोरजों रायलायगासिनो दङ इलेक्सन खाथिबा बिथांमोनहानो गोबां खहा जागोन बिथांमोननिफ्रायनो फैनो थाखाय गोबां जोंनि प्राइमारि लेभेल ब्लक लेभेल डिस्ट्रिक्ट लेभेलाव गोबां सावरायगासिनो दङ बिथांमोननिफ्रायसो जोंनाव फैगोन खिन्थु जोंनिफ्राय सासेबो थांनाय नङा जों बेखौ रोखा होननो हागौ आरो दिनै राजिब बांगालखौ नंगौ सासे बिथाङा जाथिनि थाखाय गोबां सेक्रिफाइस खालामबोनाय बिथाङाबो सासे लिडार जों मानियो आरो दिनैहाय जोङो असिमालि गाव हिसाबै जों मोनसे खोथाखौ बुंगोन जोङो बिथांनि भटआव जों गोबां खस्थ' खालामनानै जोङो बिथांनो जों भट होबोदों रायजो राजाखौ जोङो बिथांनि जानानै जोङो गोबां खामानि मावहोदों बिथांखौ जोङो गोबां जों मानिबोदों नाथाय बिथाङाथ' BPF-नि भटजों देरहालांदों दिनैहाय बिथाङा जोंनि भटखौ लानानै दिनै BJP-आव थांबाय नाथाय जोङो बिदि सानाखैमोन आसा खालामाखैमोन खिन्थु बिथाङा BJP-आव थांदों आरो बिथाङा साननो हागौ माने गोबां BPF-निफ्राय खहा जागासिनो दं खिन्थु जोंनि BPF-निफ्राय सासेबो जों खहा जायाखै दिनै प्राइमारि हिसाबै आरो जोंनि बनग्राव ब्लक हिसाबै जोंहा BPF-आ गोबां स्ट्रङैनो दं आरो जोंनिफ्राय सोरबा सासे सानैया थांनो हागौ बे माने गावनि पार्सनेलिटि बेनिफिटनि हिसाबै थांनो हागौ जों बेखौ जेबो साना बिथांमोना जेबो जोंनाव माबा गैया गोहोम गोग्लैया बिथाङा बुंनो हागौ माने UPPL-आ गावसोरनो सरकार दागोन दा गावसिनि मावनायासो दिन्थिगोन बिथांमोनहा रायजो राजाखौ बिसिबांसिम माने गांनाय उखैनायखौ सुफुंनो हादों बिथांमोनहा माखासे एरियाफ्राव गिदिंनानै नायथों रायजो राजाफोरनि माखासे खोथाफोरखौ लाथों बिथांमोनहा बेसेबांसिम माने साक्सेस बिटिआर खुंनो हादों बिथांमोनहा माने फिल्डआव ओंखारनानै नायबानो मिथिगोन खिन्थु जों BPF हिसाबै जों बिथांमोननि माखासे मावनायफोरखौ जों बुंनो थाङा खिन्थु रायजो राजाफ्रानो बिनि सार्टिफाइडखौ होगासिनो दं दिनैहाय घरे घरे जेनाखि न' मोनगोन होननानै बिथांमोनहा बुंदों दा बिथांमोनहा भुवा नंखाय ओरैनो फट' खेबायबायनानै माने एप्लाइ खालामलागासिनो दं खिन्थु बे नंखाय दा जेसेबांनाखि जों माखासे माने आय न'फोरखौ मोनबाय जोंनि गासैबो सिगाङाव BPF-नि समाव जिअ'टेक खालामनाय जोब दा बे जिअ'टेक खालामनायखौसो बिथांमोननि सरकारनि समाव मावगासिनो दं